Hello लोगोफोर मुब्रुं मुसि बिसना सानिफ्राय बयनिसिमबो हेपि निउ इयार आं सिखाराखै खिन्थु दासिमबो बिसनायाव दङ पुरा हेपि निउ इयार बयनिसिमबो गोसो गोथार बिखा बिख्लो सिंनिफ्राय बयनोबो जासि हरनाय थाबाय दिनैनि दिनाव जाहाथे बयनिबो गोसोआ साननाय हनाय मावनाय दांनाय पुरा जाफुंसारलाङो देग्लायनि बोसोर गोदानाव बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो बै मा होनो गोजौआव थाग्राफोरनाव आरज गाबनानै बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आरो ना लोगोफोर हेपि निउ इयार दिनैनिफ्राय नांजेनबाय आं दाबो सिखाराखैलै लोगोफोर नै एकदम आंना बिसिनाया जाला बुद्रुला गावखायो हायावसो उन्दुखायो नै मालाय सिखारलांजोब्बाय फिसाजोफ्रा बिमाया आं हारसिङा बिसिनायाव दंबावो नै दाबो आं माबायदि उन्दुयो नायदो नै ओरै दंबावो फिसाजोफ्राबो उन्दुयो सिखारनाय गैयालै लोगोफोर दानो थाब सिखारा बुस्थारमाने दिनैथ' ओरैबायदि खुवा खुदों बाहेरायाव ओंखायनो ओंखाराखै आं दाबो मुब्रुं मुसि सिखारनाय गैया दानो नांगौबा दा 9टासोआवसो सिखारगोन दिनै बोसोर गोदान हाबनायनि थिगसे उन्दुनांगौ दिनै दे लोगोफोर बिदिबा बयनिबो साननाय हनाय फुरा जाफुंथोंसै दिनैनिफ्राय बे बोसोर गोदानाव थांनाय बोसोराव जेरै मेरै जालांबाय फिउ जोगार हरबाय एबाराव दिनैनिफ्राय फुरा लाब लाब साब साब खामायनायबा खामायग्राफ्रा खामायथोंसै मावना जाग्रा फुरा मावनानै मोनजाथोंसै उन्दुनानै जाग्राफ्रा उन्दुनानै मोनजाथोंसै सारा जिबन बेखौनो आरज गाबबाय आरो ना लोगोफोर बाय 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 हेपि निउ इयार